हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा नोंथांमोना ग्रेड 4 आरो ग्रेड 3 साख्रि लाना फैदों अपडेट बेनो जाबाय क्लास 8 पास जानायनिफ्राय डिग्रीसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिनजावफोर स' बिदिब्ला जों थांसे फैदो गोबाव खालामब्ला जों नायनोसै फार्स्टआवनो माखासे भेकेन्सिखौ नायग्रोनोसै जेराव नोंथांमोना ग्रेड 4 लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हागोन 8 पास जादोंब्ला दा बिदिब्ला बे भेकेन्सिया फैदोंमोन गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय फैदों पस्टआ जाबाय ड्राइभार आरो जाबाय पियन स' नोंथांमोना बे पस्ट एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबायदि जबनि आपडेट मोननो दा पस्टआ ड्राइभार आरो पियन सासेल' दङ नोंथांमोना बेयाव मोनदों आनरिजार्भ गोजा गासैबो कास्ट एप्लाइ खालामनो हागोन दा सेलारिखौ नोंथांमोना नायना लादो बेनिफ्राय दानिया इम्पर्टेन्ट डेट्सखौ नायोब्ला नोंथांमोननि एप्लाइआ अनलाइन जागोन आरो बे एप्लाइनि डेटआ जाहैबाय 17 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जानानै 31 सिम थागोन जानुवारि आरो पेमेन्ट दाननायनि डेटआ थागोन लास्टआ फेब्रुवारि 3 सिम थागोन पेमेन्टआ 150 जोंनि एसटिफ्रा दाननांगोन अनलाइन तो बिनिफ्राय एसटिपिनि बैसोआ जाबाय 18 निफ्राय 45 इयार्ससिम जों एप्लाइ खालामनो हागोन आरो ड्राइभाराव जायफ्रा एप्लाइ खालामगोन मेट्रिक पास खालामनांगौ आरो लोगोसे एलएमबि ड्राइभिं लाइसेन्स थानांगौ आरो जायफ्रा पियन लेभेलाव एप्लाइ खालामनो सानदों 8 पासनिफ्राय 10 पासआव एप्लाइ खालामनो हागोन एचएस पासफोरा एप्लाइ खालामनो हाया दानिया बे ग्रेड 4 आव गोदानै रुल्स खालामदों जे जेरावनोखि होनाय दङ अब्ला हायो नाथाय बेयाव पियन पस्टआव नोंथांमोना 8 पासनिफ्राय 10 पाससिमल' हानाय जासिगोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो दानिया एग्जाम दा एग्जामा ओरैबायदि जागोननो बेनो जाबाय ओएमआर सिटआव जागोन 50 नाम्बारनि जागोन आरो टाइमा 1 घन्टा थागोन बेनि गेजेराव एसामिस लेंगुवेजाव 10 थागोन बेनिफ्राय रड साइड सिगनेलावहाय 20 थागोन बेनिफ्राय आरो जिकेआव थागोन 20 स' नोंथांमोना बे 50 नाम्बारनि गेजेराव नोंथांमोना क्वालिफाइ जानो थाखाय मिनिमाम थ' नोंथांमोना माखासे स्कर नांगौनो बेनो जाबाय थ' नोंथांमोना एसामिस लेंगुवेजखौ लानानै एसामिस लेंगुवेजाव 5 मोनथारनांगोन बेनिफ्राय 40नि गेजेराव आरोबाव 24 नाम्बार मोननाय जानांगौ अब्लासो नोंथांमोना नेक्स्टआव फैनो हागोन बिनिफ्राय ड्राइभिं टेस्टआ 40 थागोननो आरो ड्राइभिं पस्टआव नोंथांमोना 40आव नोंथांमोनाबो आरोबाव 20 नाम्बार मोननाय जाथारनांगौ अब्लासो नेक्स्टआव फैनो हागोन भाइभा भइसआव स' बे जाबाय दानिया भाइभायाव ओरैबायदि खालामनांगौ नोंथांमोना 60% मोननाय जाथारनांगौ होनना बुंदों जेसेबांखिनि नाम्बार थागोन बिनि अनगायै 60% मोननाय जानांगोन आरो थ' नोंथांमोना हमना ला 100निबा थ' नोंथांमोना 60 नाम्बार मोननाय जानांगौ थ' बे अके जाबाय दानिया जोंहा थांसै पियनाव दा पियनावबो एग्जाम जागोन नाथाय जोबोर खमनि जागोन स' नोंथांमोना पियन पस्टआव माबायदि एग्जाम जागोन बेखौबो नायदो आरो लोगोसे जिडि दङ नोंथांमोना इण्डियान कस्ट गार्डआवहाय एप्लाइ खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जाबाय दा नैबे नोंथांमोननि पियननि पस्टआ जाहैबाय रिटेन एग्जाम जागोन बेयावबो 50 नाम्बारनि आरो टाइमा एखेयानो दङ थ' बेनिफ्राय आरो भाइभा भइस थागोन 10नि बिनि गेजेराव नोंथांमोना मोजां नाम्बार लानांगौ अब्लानो नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन दा बेमोन लोगोफोर ग्रेड 4 ड्राइभारा बेनिफ्राय आरो लोगोसे बे मोनसे दङ बे जाबाय पियन लेभेलाव स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन थ' बेनिफ्राय एप्लाइआ नोंथांमोननिया अनलाइन जागोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय लास्ट डेटआ 31 जानुवारिसिम थागोन दा बेनि गेजेराव नोंथांमोननि फट'आ 5 निफ्राय 30 किबिनि गेजेराव जानांगौ आरो पेमेन्टआ 150 जोंनि एसटिफ्रा दाननांगोन स' बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा थांसै नेक्स्टआव बेनो जाबाय इण्डियान कस्ट गार्डआव जोंहा एप्लाइ खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जाबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिपसनाव आं होना दोनदों दा इमेल आइडि नोंथांमोना दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन बाट इमेल आइडि गैयाबा हानाय नङा नांथारगौ स' बिनिफ्राय जोंहा एकाउन्ट गैखायाबा मा खालामनांगौनो जोंहा क्रिएट एकाउन्ट मोनदों अप्सन बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा रेजिस्टार खालामना लानांगौ अब्लासो जों एप्लाइखौ खालामनो हायो दा अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ जेरै नोंनि नाम होनांगोन बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम होनांगौ आरो इण्डियान नेसनेलिटि होदो बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामनानै मबाइल नाम्बार इमेल आइडि होनानै नोंथांमोना जेनेरेट अटिपि खालामनांगोन आरो अटिपिखौ होनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय रेजिस्टार जागोन आरो एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन दा एप्लाइ भिडिअ नोंथांमोना नेक्स्टआव लाना फैगोन बिनि सिगां पस्टआ मा दङ नोंथांमोना नायग्रोदो बेनो जाबाय एप्लाइ स्टार्ट जाबाय जानुवारि 4 निफ्राय आरो लास्ट डेटआ 14 जानुवारिसिम थाहैनाय जासिगोन दा बेयाव 10 पास जानायफोरानो एप्लाइ खालामनो हायो दा बोरै खालामगोन बेनो जाबाय अनलि हौवाफोराल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन हिन्जावफ्रा खालामनो हानाय नङा बे पस्टआव थ' बिनिफ्राय नोंथांमोना जिडि एप्लाइ खालामबा नैबेखौ खालामबा एचएस पास खालामनांगौ बेनिफ्राय साबजेक्टआ मेथ्स आरो फिजिक्स थाथारनांगोन अब्लासो इलिजिबोल जागोन आरो नोंथांमोना नैबे डमेस्टिक ब्रान्चआव खालामबा अनलि 10 पास खालामनांगौ अनलि 10 पास पार्सेन्ट नाङा 10 पास जानायफोरानो एप्लाइखौ खालामनो हायो थ' नोंथांमोना पार्सेन्ट नांलाया बेनिफ्राय यान्त्रिकआव नोंथांमोना 10 पास खालामनांगौ बेनिफ्राय नोंथांमोना माखासे डिप्ल'मा खालामनांगोन जेरै इलेक्ट्रिकेलाव मेकानिकेलाव इलेक्ट्रनिक्सआव टेलिकमिउनिकेसनाव नोंथांमोना थानाय दङब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन बे पस्टआव यान्त्रिकआव थ' बेनिफ्राय बैसोआ नोंथांमोननिया 18 निफ्राय 22 इयार्स नाथाय जोंनि एसटिफ्रा 27 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन मानोना 5 इयार्स बारा दङ बेखायनो 27 इयार्ससिम एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन थ' बेनिफ्राय जिडिआव दङ 11 पस्टआ दङ बेनिफ्राय डमेस्टिक ब्रान्चआव 7 दङ एसटिआव आरो लोगोसे नोंथांमोना मेकानिकेलाव 6 मोनदों थ' नोंथांमोना नायनाय एप्लाइ खालामबानो जाबाय दा जिडिआव गोबां भेकेन्सि दङ जेनेरेलाव 112 दङ स' नोंथांमोनाबो इलिजिबोल जागोन
आरो लोगोसे नोंथांमोननि सिलेक्शन प्रसिडिउर नायोब्ला फार्स्टआव एग्जाम जागोन आरो जायफोरा एग्जाम पास जायो नोंथांमोना रानिं खालामनांगौ आरो बे रानिंआ जाबाय 1600 मिटार्सल' खालामनांगौ 7 मिनिटआव थ' नोंथांमोना क्वालिफाइड जाखागोन आरो लोगोसे माखासे टेस्ट दङ थ' नोंथांमोना बेखौ नायना लादो। थ' दानिया जोंहा गुबुन पस्टआव नायनोसै मा दङ बेनो जाबाय IIE थ' नोंथांमोनाबो बे पस्टआव इलिजिबोल जायोबा वाक इन इन्टारभिउ होनो हागोन डाइरेक्ट इन्टारभिउ जागोन आरो बेनो जाबाय ग्रेड 1 स' नोंथांमोननि सेलेरिया जागायगोन 10,089 निफ्राय बेनो जाबाय कन्ट्रेक्चुअल हिसाबै दा बे नोंथांमोननि क्वालिफिकेसना बिनाय दङ HS पास खालामनांगोन आरो लोगोसे टाइमिंआ 10 AM निफ्राय 1 PM सिम जागोन आरो डेटआ 11 जानुवारि 2022 नोंथांमोना गुवाहाटियाव थांनानै नैबे IIE सेन्टाराव थांनानै बशिष्ठ सारियालियाव दङ स' नोंथांमोना बेयाव थांनानै डाइरेक्ट वाक इन इन्टारभिउ होनो हागोन। थ' बेनिफ्राय जोंहा थांसै नेक्स्टआव लोगोफोर बेयावनो दंबावो आरोबाव थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दा PDF फाइलखौ नोंथांमोननो होजोबबाय आं डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालामदो। दानिया नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय आं डिसक्रिप्सनाव गासैखौबो होजोबखाबाय जेब्ला नोंथांमोना इन्टारभिउ हैगोन अब्ला गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोब अरिजिनेलखौ बेनिफ्राय सेल्फ टेस्टिं होनांगोन लोगोसे बाय'डाटा नोंथांमोना लांफानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन बेखायनो नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा नोंथांमोना नैबे IIE निखौहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामजोब गासैबो दङ डिटेल्सआ डिसक्रिप्सनाव थ' नोंथांमोना चेक खालामबानो मोनजोबगोन।